खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। गिबि खौराङाव दङ सोनाब एसियायाव सोलिबाय थानाय दावहानि जाहोनाव थावनि बेसेनफोरा बांनो हमदों। बेबादि समावनो बुधबारखालि फालांगियारि एलपिजि सिलिन्डारनि बेसेना 195 रां बांदों। सोरखारि थाव कम्पानिफोरनि खारिथि बायदिब्ला 19 किल'ग्राम फालांगियारि एलपिजि सिलिन्डारनि बेसेना 195 रां बांनायजों लोगोसे दिल्लीयाव 2078 रांसिम जादों। गुबुन फारसेथिं कलकातायाव बेनिफ्राय 218 रां बांनानै आरोबाव बेनि बांसिन जादों। थांनाय 1 मार्च खालारखालि 19 किल'ग्रामनि फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनखौ 114.5 रां बांहोनाय जादोंमोन। बेबादि बेसेन बांनायनि जाहोना जादों सोनाब एसियायाव बांबोनाय दाङाबाजिनि थाखाय, जेराव आमेरिका, इजराइल आरो इराननि गेजेराव सोलिबाय थानाय गिख्रंथाव युद्धनि जाहोनाव गोथां थाव आरो गेसनि जगायनाय लामाफोर, जर'खायै हर्मुज स्ट्रेटखौ बन्द खालामनाय एबा होबथानायनि जाउनाव गोबां हादोरफोराव गोहोम गोग्लैदों। फैगौ 9 एप्रिल खालाराव जानो गोनां आसाम एसेम्बलि बिसायख'थिखौ बिथा खालामनानै दासान्दि बिटिसिजों लोगोसे आसामनि गोबां केन्डिडेट्सफोरा गावसोरनि बिजाथिलाइ थिसनखांनायनि उनाव एबा गावसोरनि देरहागोनखौ मिजिंथिनानै दासान्दि गोबां बिसायख'थि फोसावदिंखौ खालामगासिनो दं। बेबादिनो क'क्राझार एलएसिनि बिपिएफनि बिजाथि सेउलि महिलारिया दासान्दि गोबां जायगायाव बिसायख'थि फोसावदिं मेल लागासिनो दं। बेबादिनो फिन आरोबाव रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लानानै गोबांथार बाथ्राखौ बुंथिदों सेउलि महिलारिया। बिथाङा ओरैबायदि बुंदों दि हिन्जावा न'खर मोनसे सालायनो हायोब्ला देश मोनसे सालायनो हायो। हाग्रामा महिलारिनि बिसि होननानै रानि बादि थायोब्ला माबोरै जौगागोन? आइजो माहारिया माबोरै रैखाथि मोनगोन? बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों सेउलि महिलारिया। गणतन्त्र हादोराव आइजोफोराबो समान मोनथाय दं, बयहाबो अधिकार दं। आं गंसे हस्पिटाल सालायो। आंनि हस्पिटालनि सासे डक्टरनि इनकामा खमैबो मोनसे दानाव एबा 1 दानावनो 15 लाखनिफ्राय 18 लाख रांनि गेजेराव आरजियो। बेफोर बाथ्राफोरखौ बुंथिदों सेउलि महिलारिया। बे समाव एनडिबिनि गायसनगिरि गेदेमा रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया बावैसो सिगां गावनि समाजारि बिजोङाव थामहिनबा मोखां बिजाब एबा फेसबुकनि गेजेरजों मोनसे सावगारि फोसावनायखौ नुनो मोन्दों। आसा खालामो बिथाङा गोग्गो देहा लानानै जाहाथे गेदेमा रन्जन दैमारिनि केसखौ गोजान खालामनानै जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय हाबा मावलांबाय थानो हायो। थाबैनो जाहाथे रन्जन दैमारिया सिबिआइ केसनिफ्राय उदां जानानै फैनो हायो, बेखौनो आसा खालामनाय थाबाय। परबतजरानि 17 नं नेशनेल हाइवेआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे जाथायाव गंनै गारिनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायनाय जायो। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव जोखोम जानाय बाइक सालायगिरिखौ देहा फाहामसालियाव लानानै थांनाय समावनो जिउ गोमायो होनना मिथिनो मोन्दों। जिउ गोमानाय गारि सालायगिरिखौ धुबुरी जिल्लानि फोरोंगिरि साहिदुर रहमान होनना सिनायथिनाय जादों। जाब्रबथाय जानायजों लोब्बा थानाय सुइफ्ट डिजार गारि नम्बर AS01EF2562 नम्बरनि गारिखौ जब्द खालामनो हायो। गुबुन फारसेथिं जाब्रबथायाव गोग्लैनाय बाइक नम्बर AS17H2694 नम्बरनि बाइकखौ जाथायथिलिनिफ्राय पुलिसा गंनैबो गारिखौ बोखांनो हायो आरो नायबिजिरनायखौ दासान्दि खालामगासिनो दं होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। आसाम बिधानसभानि बिसायख'थि फोसावदिंनाया जोबनो थाखाय सानथाम दंबावो। बेनि गेजेरावनो आसाम हादोरसानि राजखान्थियारि आबहावाया दुंहाव जासिनदों। गासै आसामनि 126 बिधानसभा बियाबफोराव साफ्रोमबो बिजाथिफोरनि फोसावदिंनाया गोख्रैयै सोलिगासिनो दं। गुबुन गुबुन बिजाथिफोर बादि हाजोआरि जिल्लानि 113थि शेड्युल ट्राइब रिजार्भ हाफ्लं बियाबनि बिजाथिफोराबो गोख्रों जागासिनो दं। फारियै बिजेपि आरो कंग्रेसनि माखासे बिजाथिफोराबो गावसोरनि बिसायख'थि फोसावदिंनायखौ गोख्रों खालामगासिनो दं। बिसायख'थि फोसावदिंनाया 6 एप्रिल खालि मोनाबिलिनि 4 रिंगायाव जोबगोन आरो 9 एप्रिलाव बर्डनि रिजाल्ट होनाय जागोन होनना बे समाव मिथिनो मोन्दों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय।
क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन।
बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।